हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोना मोनथिखाबाय थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो बे रन्जन दैमारि सारखौहाय दिनै जोबथेसालियावहाय लांफिनसिगोन। थांनाय 9 तारिखआव बिथांखौहाय 20 दिननि थाखाय 20 साननि थाखाय जे बिथांखौहाय गावनि न'आव दोनफैदोंमोन। दिनै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियावहाय थांफिननांगौ गोनां जाबाय। बाट रन्जन दैमारि सारनि मेगनाव मोदै गदों। गोबां सुबुंफोरानो बर' हारिनि रायजो राजाफ्रानो गोबां दुखु मोननाय फोरमायदों, दुखु मोनदों। रन्जन दैमारिखौ नांगौ जोंनो, रन्जन दैमारिया थाबैनो उदां जानांगौ। दा बेखौ गोबां रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफ्रानो हास्थायदों जे उदां अख्राङाव थाबैनो फैनांगौ। मानोना रन्जन दैमारि सारनि केसनि हियारिंआबो फैगौ डिसेम्बर दानावसो जागोन। दा आं भिडिअनि गेजेरजों नैबे बाथ्राखौनो बुंनो सानदों जे जोंनि एनडिएफबि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार जे हारिनि थाखाय जिउ बाउसोमदोंमोन, हाग्रायाव थांनानै गिबिसिनै एनडिएफबिखौ दाजेननानै बे बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो जे आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनो जे बिथाङा हाथियार दैनानै सोमावसारबोदोंमोन। जे बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दङ, उदां जायासै, दुखुनांथाव बाथ्रा। दा आं भिडिअनि गेजेरजों नैबे फंसे बाथ्राखौ बुंबावनो सानदों जे बिथाङा फैबाय थानाय समाव जेखि सरकार जाया मानो डिसेम्बर दाननि हियारिंआवहाय जे बिथांनि जे केसनि हियारिंआवहाय जे पजिटिभ रिजाल्ट ओंखारो आरो थाबैनो उदां अख्राङाव फैयो। दा रायजो राजा नोंथांमोनाहाय रन्जन दैमारि सारनि मेगनाव मोदै गनाय, दा रन्जन दैमारि सारखौ जेलाव लांफिननो गोनां जाबाय। दा नोंथांमोना रन्जन दैमारि सारनि जोबथेसालियाव लांनाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि मोन्दांथिया माबायदि मोनदों? दुखुनांथाव बर'नि जारिमिना जे नोंथांमोना कमेन्ट खालामहर। रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ, रन्जन दैमारि सारा थाबैनो उदां जानांगौ। मानो होनोब्ला जोंनि बर'नि साफ्रोमबो बिग्रायारि हान्जाफ्रा बेफोरबायदि अलखदाव गोग्लैनानै थानाया जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखायनो दुखुनांथाव आरोखि। हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन, दा हारिनि थाखाय सोमावसारग्रा बिग्रायारि हान्जा बिथांमोनानो जोबथेसालिनि आलासि महरै जाबाय थानांदों। दुखुनांथाव आरोखि। रायजो राजा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर बे भिडिअखौ नायग्रोनानै। थांनाय 9 तारिखनिफ्राय दिनै रन्जन दैमारि सारनि जोब्बाय। दिनै जोङो सारखौबो दिननानै फैगोन। बुंनो गोनां जेबो गैया जोंहा। सानसे जोङो मोनगोन, बर' जाथिया लिरनानै थागोन। मा बुंदों नोंथाङा मा बुंदों? जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ। जों रन्जन नङाबा जोंबो थाया। रन्जना जोंनि जायगायाव फैथारगोन। एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबा जोङो नेवसिनो हाया, जों गारनो हाया। जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ। दान्दिसे बिथांनि सुटि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा, दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय। बिनि थाखाय जों दुखु मोनदों आरो आसा खालामो जेन मोजाङै मोजां बिथाङा सानसे समाव जोंनो खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आसा थायो। बेखिनि बुंनानै फोजोबो। दुखु मोनदों, मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन। दायो सारखौ लांदों, माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया। खिन्थु जेसां दिन सारा थादोंमोन बेसां दिनालाय जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों, हाजार दुखु मोनदों। गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना। मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय? जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा। बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदायै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौग'थारनांगौ। बे जोंनि मोन्थाय। जों बर' जानानै माने सिगां मालाय गुबुननि सिङाव थादो। जोंनो बोथ' नांगौ ना मोन्थाय।
साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ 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 नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि देखायदों बा बुंदों बेल' नङा सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ आंनि बुंनो गोनाङा बेनो औ बियो नंगौ थारैनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो बिदाय हरबाय बिथाङा 20 साननि थाखाय लिभआव फैदोंमोन जेलनिफ्राय आसा खालामदों जों जोंनि इसोरा जाहाथे बिथांखौ गनायाव एबा बेल होनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेखौ जों आसा खालामदों आरो मानगोनां रायजो राजाफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव जोंनि नाजानायाव बिथाङा थारैनो गगोन होननानै जों फोथायो मानोना बेयो राजखान्थियारि जेंना बे राजखान्थियारि जेंनाखौ माब्लाबाबो बेबायदि जेल जोबनानै दोनबाय थानो हाया 20 सान न'आव फैनाय समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ बरायदोंमोन आरो लांनानै आलासि सोंदों आरो मान होदों मा बुंगोन बे समाव सारा जोङो मानगोनां एनडिपिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो गोबां रायजो राजाफ्रा मान खालामदों बिथांखौ मानोना बिथाङा दिनैनिफ्राय 35 बोसोरनि सिगाङाव एनडिपि आफादखौ दानानै बर' माहारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बिथाङा दावहा नांदोंमोन हाथियारनि गेजेरजों दिनै बिथाङा हाथियारनि गेजेरजों दावहा नांनायनि उनाव भारत सरकारा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि आसाम सरकार भारत सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जेंना सुस्रांबाय बिटिआर एकर्ड जाबाय बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डनि बायदि बिथाङा गनांगौ आरो बिथांखौ बेबायदि सिंगेलै दाय बिजिरनाया बियो समान नोजोरै जायाखै मानोना आफादा सोरखारजों सावरायनानै एनडिपि आफादा सोरखारजों सावरायनानै जेंनाखौ फोजोबबाय बे हिसाबै दाय थाबावनांगौनि थाखाय बियो जुक्ति नङा नंगौ बिथाङा सिगाङावनो बे गोरोबथाया सुफुंजायैनि सिगाङावनो बिथाङा दाय फोनांजादों थेवब्लाबो बेफोरनि थाखायनोथ' सोमावसारदोंमोन बेफोरनि थाखायनोथ' जेंना सुस्रांनाय बेनिखायनो जोङो खावलायो जोङो सासे एक्स एनडिपि जानानै आरो दुलाराय रायजो राजानि जानानै जों खावलायो जाहाथे बिथाङा पिस एकर्डनि मुङाव गनांगौ आरो सुबुं माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो बिथांखौ सुबिदा होनांगौ बेखौ जोङो लुबैयो